गिबि गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरग्रोनाय जाबाय। आंनि फारसेथिंनिफ्राय बयनिसिम गुरै खावलायहरनायदि नोंथांनि बेसेन बह्रा लिरथिखौ अराय सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव दैथायहर आरो अराय अनसायलां। दानिया सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 5 आगस्तनि बिसानाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय लानाय जाबाय। क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि जारौ गुसुथि, लखिमपुरनि कुमार बसुमतारीनि बिखानि थुख्रा, बाक्सानि सबिराम बर'नि एसेबां खावलायसेयावबो बोरदावलि, उदालगुरिनि निजोम बर'नि जौमोना थिनबाय, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि सिख्ला आरो क'क्राझारनि देरहासार ब्रह्मनि नोंल'सै आंनि गोरबोआव खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।